हेल' लोगोफोर आंनि गोजाम भिडिअआव दिनै नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबायलै लोगोफोर। दा मालायना मोनफ्रोमबो भिडिअआव गोदान गोदान होनो नालाय लोगोफोर, आंना बेखायनो दा माने उल्था नालाय, दा आं बेखायनो मा लायो गोजाम भिडिअ होनानै नोंथांमोनखौ बरायो आरो। दा नोंथांमोनखौ आं गोजाम भिडिअजोंसो बरायो। दा नोंथांमोना दुखु मोननो नाङा दे। दा दिनैहाय आं माखासे भिडिअ क्लिप होगोनलै बन्धुमोन, ओमफ्राय बेखौ नायखांनायनि उनावसो दा जोङो बाथ्राखौ सावरायगोन नङा होमबा। दा भिडिअखौ एसे नायग्रो। ओरैनो नुहुरखानाय जे एनडिए केन्डिडेट दिनै बिजेपिआ दिनै बेसे गोसो गोथारै बर'फोरखौ सापर्ट खालामदों, जयन्त सारखौ बेसे गोसो गोथारै नों सापर्ट खालामदों, एजिपिनिफ्राय बेसे गोसो गोथारै सापर्ट खालामगासिनो दं, गुबुन हारिफ्रा दिनै बेसे गोसो गोथारै सापर्ट खालामगासिनो जयन्त सारखौ देरहाथों होननानै। दा गाइस भिडिअखौथ' एसेब्लाबो नुबाय नङा होमब्ला। दा बे बिथाङा मा होनलांखो दिनैहाय बेखौथ' एसेबाबो खोनाबाय, खिन्थु आङो भिडिअखौ बिनिखौ एसे सर्टल' होनाय जादोंलै बन्धुमोन। खिन्थु बिथाङा बिराद बायदिसिना बुंबावदों आरो बखिनाय दंबावोमोन, होनबाबो आं होनाय जाथ'वाखिसै। दा बिथाङा दिनै खाम्फा सारखौ ज्राव ज्राव बुंलांबाय, माबा हनै गासिबो जाथि गासिबो हारि माहारि गासिबो आफादफ्रालायनो दिनै फाग्ला फाग्ला गावसोरखौ इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनोलाय एकदम लोब लोब फैलायबाय जाहैदों नङा होमबा बन्धुमोन। बिथाङा दा बिदि बुंलांबाय। दा बिथाङा बे खोथाखौ बुंनायनि सिगां एसेथ' सानग्रोमोन बन्धु नोंथाङा दि दिनै बबे दोलोआव फैदों बेखौ एसे सिन्था खालामनानैसो नोंथाङा फैनांगौमोन नङा होमब्ला। दा बिराद गोरोन्थि जाबाय नोंथांना, आरो जे गोरोन्थिखौ नोंथाङा मावबाय बे गोरोन्थिया माब्लाबाबो नोंनि थाखाय सुद्रायजानाय गोरोन्थि नंला आरो मा बियो। जिहेथु नैबे फैयै फैनानैसो नैबे जोबहांहां बेलायावसो नोंथाङाथ' फैबाय नङा होमबा। नोंथाङा बेयाव जि गोथाव अनला ओंख्रि, माबा मै बेदर, माबा बोरमा बेदर, माबा गिहि माखन जानो होननानै दिनै नैबे इउपिपिएल दोलोआव थ्रोब हाबफैबाय। ओमफ्राय दाना नोंनि बै जालांगोन माबाफोरखौ जालांगोन काहानिफोरखौ नों एसे सिन्था खालामनानै साइक'लजि खालामनानै थानाया मोजांसै बन्धु नोंथाङा। दा दिनै नोंथाङाथ' बिराद गोरोन्थि खामानि मावबायना बन्धु। दिनै जेबायदि दोलोआव फैदों बे दोलोआथ' जाथ्रानासिसोलै बन्धु, खुनु लाब गैया बे दोलोआ। नोंथाङा दिनै बे जाथ्रानासि दोलोआव साना हौवा थ्रोब हाबफैलाबायबाय, आरो हाबनानै मा जालायखो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला, नोंथांमोननि निउस चेनेला इउपिपिएलनि निउस चेनेला, दा बेयाव बेदांदां गुरब्ला जिरायनानै नों बायदिसिना डायलग होलायबाय नङा होमबा। दा बिथाङा सानबाय मा एकदम बड'लेण्ड टकआव रायज्लायनो मोनलायलायनायखाय गावखौ बिराद गिदिर बिराद दाम गोनां सानबाय नामा बन्धु नोङो। नोंथांना बिराद काहानि दासो जुरि जेनबाय, बे जुरिनायनिफ्रायनो नोंथांना काहानिया एबारनिफ्राय जोबनो गैला, बेखौ एसे सिन्था खालामदो। दिनै नोंथांमोननि ट्रेक्टर बोरायखौ नागारनानैनो मिथिबाय, नोंथांमोननि ट्रेक्टरखौ दिनै जेनहोनो होननानैनो बे सारा बिटिसिनि गासिबो हारि माहारि आइ आफा बिदा फंबाय बोराय बेन्थ' रायजो राजाफ्रा दिनै मोस्रोमफोरबायदि जोंनि नांगाल बोरायखौ मोजां मोननानै लोब फैनानै दिनै जइन जाफैगासिनो दं। आरो नोंहा फाग्ला जाथ्रानासि माबा दलावसो थांनानै एकदम बालाबारि गोरानाव माबा नागिरनायसो जाहैनोसै, बे कुसुं नागिरनायसो जाहैनोसै नङा होमबा बन्धु। नोंना थिग बिदि जाबायलै बन्धु, एकदम बिराद गोरोन्थि हाबा मावबाय नोङो। दा फाग्ला बिथाङा मा बुंलायखो गाइस, जयन्त बसुमतारी ना ब्रह्म बिथाङा देरहानायालायनो 110% जाहैदों नङा होमबा। बिथाङा जोंनि हाग्रामा सारनि डायलगखौसो लाना फाग्ला डायलग होलाबायलायबाय गोदाव सोराव नङा होमबा गाइस। गासिबो हाथेले लाजोबनाय बिथांमोना, बिदियावनो बिथांमोना प्लासआनो जा रोंला, खालि ओरै सिन मोनसे माइनासल' जाबाय थायो नङा होमबा गाइस। गावनि डायलग दिरुननांगौलै फाग्ला, मालायनि डायलग लानानै मालायनि साननायजों मावनानै फाग्ला नोंसोर बोरै डेभेलप खालामनो हानांगौ। गाव थानांगौ, माबायदि मावबा डेभेलप जागोन। दा नोंथाङा जाथिनि फारसे सानग्रा सासे मानसि नङा, नोंथाङा जोंनि हारिखौ फोजौनो होननानै ओंखारग्रा सासे मानसि नङा। नोंथाङा जाबाय मासे सिखो, बर' जाथिनि मासे बियादसो, बै आदार थोयैयाव जेनेबा मोख्रा बुन्दाफ्रा बबे बिफाङाव बांसिन फिथाइ दं
एकदम नागिरलाबायनानै बेयाव बास्लायलाय बेयाव बास्लायलाय बेयाव बास्लायलाय बास्लायो नङा होमबा गाइस थिग बिथाङा बेबायदिसो सासे माने मोख्रा बुन्दासो होनजायो दिनैनि दिनाव खिन्थु ओरै बास्लायलाय बबेबा समावदि बिथाङा बै दालायाव हमलुननानै माने हायाव दुल दुब गोलैनानै माने खि लंला लंथा गगोन बेखौ सानाखै बे बुन्दुआ दिनैनि दिनाव एनडिए बिजेपिनो भट होग्रा रावबो फाग्ला मानसि गैला नोंथांमोना गोदाव सोराव बखिलाबायनानै लाब गैया नोंथांनि खोथाया अनला खारियाव आगान थायोसो दा नोंथाङा नै फाइनालाव ओरैबायदिसो जासिगोन मालाया जाना थांबाय सिंगि मागुर नोंहा बै दोल बोदलालाबायनाय ना मागुर नागिरलाबायनाय उनाव जिबौदन्दा गांलाब जाखारनायसो जासिगोन बुन्दु नोंथाङा खुसियाबो मोना जेबो मोना बेयाव जेबो गैला नायानो हमनानै जाखांजोब्बाय जादो नों खस्थ' खालामनानै हाराव राव ओंखारबोफिनदो दा बिदिसो जासिगोन बुन्दु नोङो दा गाइस आरो दाखालिसो आं मोनसे निउस पर्टेलाव नुदोंलै गाइस माने बिथांमोना ओरैबायदि होनलायबाय आरो माने एबारनि इलेक्सनावबो मा जालायखो एनडिए बिजेपिखौ माने देरहाहोनांगौ ओमफ्राय सरखार लाबोनांगौ जाहैदों ओमफ्राय सरखार लाबोनायनि उनावसो मा जालायगोन जाहैदों बै बिथांमोननि बिटिआरनि माने दफाफ्रा माने एग्रिमेन्टफ्रा होमबासो दाफुंगोन जाहैदों होमबा बेफोरो डेन्जार डायलग ना गाइस बेखौ एसे सिन्था खालामग्रोनांगौ माने गासिबो रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोना साननो रोंनांगौ नङा होमबा गाइस दिनै बै समावसो सरखार लाबोनायावसो बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा जागोन नङा होमबा होमबा दिनै सोरनि सरखार दं दिनै बिजेपि सरखार नङाब्ला दिनै इउपिपिएल सरखार नङाब्ला दिनै मा सरखार दं सिन्था खालामाखै नोंथांमोना जुदि बिजेपिखौ देरहानानैनो दफाफ्रा मावजायोब्ला दा बिजेपियानो सरखार दंखायो मावदोब्रा बुन्दुमोन मावदो फाग्ला दिनै सरखार दङावनो मावाब्ला फाग्ला बै खनसे सरखार फैनायावसो मावसै नोंसोर मा फाग्ला थां सियानथां माबा लागाम गैयै भाषालै बिसोरनि आयै लासिंसिं गन्थंबो गैया थन्थंबो गैया बे ट्रेक्टर पार्टिनि माबाफ्रा दैदेनगिरि सेलादार बेलादारफ्रा फाग्ला थोस बिदि जायो नामा आरो नोंथांमोना जुदि सरखार थानायावसो जुदि मावनो हायोबा पावार दंबा मानो मावदा बुन्दु नोंसिनि सरखारफ्रा दिनै दैदेनगिरि बिथांमोनहा बे ट्रेक्टरनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै मा जाबाय थाखो मानो उन्दुबाय थाखो बिथांमोना मा साननानै मा एग्रिमेन्ट लाबोआमोन दिनै मा जाफैखो बिथांमोना दा नै बर' रायजो राजाफोरखौ एकदम थगायनो सुरु खालामलायबाय बिथांमोनहा दिनै नोंथांमोनाथ' मोजां खामानि मावब्ला बिदि मिडिया बायदिसिना बिदि जानला मोनला जोंनि बे हाग्रामा सारखौ बखिनांगौनि दरखारानो गैयामोन नोंथांमोननि मोजां मावनायखौ नुबा नोंथांमोनाथ' बिदि ओरै थांनानै ओरै हब्रा हैनांगौ ओरै थांनानै ओरै हब्रा हैनांगौ भटनि थाखाय मा गिनांगौनि दरखारानो गैयामोन नङा होमबा दिनै नोंथांमोना जेबोखौनो मावाखैबा फाग्ला हब्रा मालाय मा जानो हब्राबाबो जिर' बेयाव जेबो गैया फाग्ला नोंसिना बे दफाफोरा मावदोब्रा एग्रिमेन्टआव लाबोनाय दफाफोरखौ मानो मावदो दिनै मानो मावनो हादा दिनै नोंथांमोनहा एग्रिमेन्टनि दारै मा होनदों बै जोंनि बर'नि बिदा फंबाय एनडिए बिर जोहोलावफोरखौ दिनै मानो सासेबो बख'नो हादालै बुन्दु नोंसोरो बेनो जाहैबाय एग्रिमेन्ट जाम्बा सोरनि एग्रिमेन्टखौ नुफेरखो एग्रिमेन्ट जाखांलायनानै माबा मोनसे माबायाव फैनानै साफ्रोमबो जेनेबा बिदा फंबायफ्रा दासिमबो जेल खानायाव थालायनाय सोरखौ नुखो बुन्दुमोन नोंसोरो जोंनाथ' गोदो हाग्रामा सारना बिदि जायाखै सुक्ति जाखांनाय लोगो लोगो जा दं माने जेलाव थानायफ्रा थंब्लेट बारनजोबदों एन्जर इंगिनिफोर बायदि मोनसिगौ नोङो मा होनो ओमफ्राय बै जायनाखि साख्रि गोनां साख्रि मा होनो बेखौ लेखा फरा गोरों बेफोरथ' साख्रि मोनजोब्बाय साख्रि लाजोब्बाय गोजोननि रायजो जाजोब्बाय जायफोर साख्रि बाख्रि मोननायनि जैगथा गैया दिनै बिथांमोना बिजनेस मावनानै जानो बिथांमोना थाखा मोननानै आलो गोजोन बिजनेस मावनानै जानानै दं नङा होमबा फाग्ला नोंसिनालाय दिनैसिमबो 4 बोसोर जालायनानै लासिं सिं सासेबो इन्दिफोरखौनो गहोनो हाया बेनो जाहैबाय नोंसिनि माबाफ्रा दफाफ्रा बिटिआर दफाफ्रा नङा होमबा बुन्दुमोन बुंबा लाजियो नोंसोरो सैथोखौ बुंबा गन्थं दै हाबो फाग्लासो नङा होमबा नोंसिना गासिबो बिदिनो जोब्रा फाग्ला बे उल्थांलाय फाल्थांलाय माने मा होनो बेखौ लाखाव पार्टि
पार्टिनि सरकारा बिदिनो जोब दिनै नोंथांमोना मा डेभेलप मावखो आरो हनै बिनि सायाव मा मावबावो बिथांमोना हनै अमा हालौनायाव सैमा गादलानाय बेथ' बिथांमोननि एक नम्बर प्रजेक्टब्रा फाग्ला अमाया जि खस्थ' हालौनोसै माने जाय बांसिन हालौनो हायो बेनो ओंखाम मोनजागोन होनबाय नालाय दा अमाया सिखारग्रोमोना हालौहैनोसै नङा होमबा ओमफ्राय दाना अमाया हालौना फैनोसै मालाय सैमाया थांना गाग्लिना ब्लद फैनोसै दाना माहाजोना नायबाय आगान सैमानि आगान जोबसो दा मा नुखो सैमानोसो ओंखाम मोनजानोसै जाहैबाय खिन्थु बिथाङा दि बेसेबां खस्थ' मावदों बेसो मिथिगौ दा जोंनि बिटिसिआबो बिदिनो जादों नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर खोथा होनबाय थगायबाय दा मा जाखो मा नुखो हनै जोंनि हाग्रामा सारनि मा होनो खाम्फा गायनायखौसो मा होनो बुखुलाबायनानै गावसिनावसो ग्रां गायला हैयो खिन्थु गामिखौ खिथाथ'ला आङो दा बे घटनायाबो दाखालि ओरैबायदि जादों बै जोंनि खाथियावनो दा मोनसे गामिनि मानसिफ्रा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैजोब्बायना दोलै नोगोरै मानि गामि गंसेनो दाना बिथां हनै इएम ना मा होनो अखिल मुसाहारि बिथाङा दानाथ' खोनाहैबाय खोनानानै बिथाङा मा जालायखो बिथाङाबो गामि खाथियाव मिटिं लेंलायबाय दाना बिथांमोना मिटिं लेंलायनाया मा जालायखो माबा जायफोर मानसिफ्रा सुबिदा मोनाखै जायफोर मानसिफ्रा सेल्फ हेल्पनि फैसा मोनाखै बिसोर मोनगोन बायदिसिना थगायलाबायनानै बेयावबो लेंलायबाय जाहैदों दा रायजो राजाफ्राथ' फैबाय बै थगायनानै लेंजाग्राफ्राथ' फैबाय दा फैनानै खोनासंफैबा बिनि फारसे जेबोआनो गैया दा बिथाङा बेयाव जालांलायबाय जाहैदों गामिनि मोनसे लामानि स्किम होलांलायबाय जाहैदों बिथाङा दा स्किमा इलेक्सननि उनावसो मानि स्किमा हाबगोन जाहैबाय ओमफ्राय दा फैसा खांलायनानै मा खालामनांगौ मानि एसे अपेनिं खालामदो जाहैबाय मानि बर्डफोरखौ बानायनानै गायदो नोंसोरनो जाहैबाय दाना बिदि खालामबाय नालाय दा गामिनि मानसियाबो मा जालायखो बैयाव आगोल स्किम मावनाय दंलै हाग्रामानि स्किम मावनाय बेयावथ' दा नाम्बारफ्रा गोमोरजोब्बाय बेखौनो फुनानै लायनानै गायफैनोसैलै सानलायबाय बिथांमोनाबो दाना बिदि होननाय लोगो लोगो हाग्रामा सारनि माबानिखौनो सेन्ट ग्रेभेलनि माबाखौनो बर्डखौनो फ्रुट खुना गावसिनाव ग्रां गायनानै रं फुननानै माबा खामानि मावा दामानि मावा लिरलाबायनानै दोनबाय फाग्ला गथ'ना लासिं सिं बिदि जायो आरो बोरो इउ पि पि एलनि बुन्दुमोन मा होनो दिनै एनडिएफबिनि रिहेबिलिटिया बोरो आदसा मोनबाय दे माखासे मोनबाय दा बे माखासे मोननायाबो मा जादों एक्स ग्रेसिया लनसो बिथांमोना होमबा बिथाङा बे नंखाय लननि थाखायसो माने बड'लेण्डनि नामाव जिउ गारदोंमोन आरो नोंसिनिबा नङा होमबा दा नोंथांमोनाथ' बिदिसो जाहैबाय दा बिनिफ्राय मा जालायबाय एनडिएफबिनि जायनाखि जिउ गोमाजानाय जाय बिथांमोना हारिनि थाखाय जिउ गारनांनाय नङा होमबा दा बिथांमोननि मार्टियार्स फेमिलिनि जि मोननांगौ मोन्थाय दिनै बे मोननांगौ मोन्थायफ्रा दिनै मा जानानै थाखो होमबा बेसेबां गिदिर थगायनाय दिनै नोंसोर बर' जाथिखौबो थगायो गासिखौबो रायजो राजाखौबो थगायो जाथिनि थाखाय जिउ बाउसोमग्रा बिदा फंबायफोरखौबो नोंथांमोना थगायजोब्बाय दिनै बिटिसिखौ धंस' खालामबाय नोंथांमोना होमबा नोंथांमोना बोरै इलेक्सन मोनबावनांगौ जाखो नोंथांमोननो सोर फाग्ला भट होनांगौ जाखो एसे सिन्था खालामनानै नाय नोंथांमोना दा बिदि गोदाव सोराव बुंनायफोरखौ बारहोदो नङा होमबा बन्धुमोन मोनसे मोजां लामाजों फैदो मोजां परिबेसाव फैदो नोंथांमोनाथ' एकदम गाव जानानै अखै गाबानो मोजां परिबेस फैबाय बिराद डेभेलप जाबाय होनलाबायो फाग्ला बै जल जीवन मिशन गैया होमबा दैनि वाटार साप्लाइ बेखौबो माबा गावसिनि होनलाबायनानै लायो सेन्ट्रेल स्किमफोरखौनो मासि फाग्लाब्रा बुन्दु नोंसोरलाय दासिमबो साननो रोङा माबा सेन्ट्रेलनिबाबो गावसिनि होननानै लाजोबो माबा मोनसे सेन्ट्रेलनि फैबाबो बेखौबो गावसिनि होननानै लाजोबो माबा हाग्रामानि दिनाव जानानै फैनायखौबो गावसिनि होननानै लाजोबो लासिं सिं मावनायाव गैया मालायनिखौनो नाम लानाय नङा होमबा बै दाखालि बे दालां मा दालां होनदोंमोनलाय बे दालांखौ बर्डखौनो बुखुनो नागिरनानै आलदा बर्ड गायलाबायनो नागिरनाय थामसा लासिं सिं बियो आस्सा नोंथांमोनहा मा होनो बिटिआर सुक्ति लाबोबाय दे ओमफ्राय नोंथांमोननि बिटिआर अफिसा बबाव दं बिटिआर अफिसा फाग्ला बबे जायगायाव बिटिआर अफिस दं माथो नागिरनानै नुवाखै आं दासिमबो
क'क्राझाराव थांबा गिलु फालु नागिरला हायो बिटिआर अफिसा बबावब्रा होनना नागिरला हायो आं माबा बिटिआर अफिसखौनो रावबो फाग्ला नुवा इ गिलु फालु सोंलाबायो आङो बिटिआर अफिसा अबेब्रा होननानै दा बिटिआर अफिसानो गैया नोंसिना लासिं सिं फाग्ला माब्ला बिटिआर मोननायनि बिटिआर अफिस लुखो नोंसोरलाय फाग्ला बेलाय बिटिसि अफिससो जोंनि हाग्रामानि एग्रिमेन्टनि जानायनि सरखारनि माबायाव बानायनाय फाग्ला नोंसिना खिथादोब्रा बिटिआर अफिस दंबा बे मालाय बानायनाय हाग्रामा सार बानायनाय अफिसखौ माब्रै नोंसिनि बिटिआर होनलाबायनो हाखो नोंसोरलाय नङा होमबा बिराद लाजिनांगौलै बन्दु नोंसोरो साना हौवा बिदि बुंलाबायनाय मालाबायनाय बिराद लासिं सिं आंबा मा लाखौनो लाजिनानै गन्थं थन्थं जजोबसिगौ फाग्ला फाग्ला आरो नोंसिनि सरखारखौ डास्टबिन सरखारसो होनजायोब्रा बन्दु डास्टबिन सरखार माने दाखोर दालायासो गासिबो ज' जानानै सरखार जानाय नालाय बेथ' डास्टबिन सरखारसो फाग्ला बे बिटिआर सरखार जायो नामा डास्टबिन सरखारसो होनो नोंसिनिखौ नै बिनिफ्रायबो ओरै बुथुमबाय बिनिफ्रायबो ओरै बुथुमबाय नांला बुंसा दाखोर दाला बुथुमनानै मोनसे ज' सरखार दानाय नालाय बे डास्टबिन सरखारसो नङा होमबा बुन्दुमोन एसे सिन्था खालाम गिदिर गिदिर खोथा बुंनायनि सिगां सानग्रो फाग्ला फाग्ला बिदि दा बुंला फैसै लोगोफोर दा भिडिअ'आथ' अनेक गोलाव जाबाय नङा होमबा दा दिनैनि दिनाव बिथांमोननि सरकारा बिराद थगायनाय सरकार मानि बेखौ बयबो बुजिखाबाय ओमफ्राय जोंनि बे मा होनो बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा मानि आइ आफा रायजो राजाफ्रा जेखि होना जेखि बुङा जेखि गान खना माने बेफोरखौ जेबो साननो नाङा दा बिथांमोना मानि ओइबारनि इलेक्सनावबो जेनगोन आरो जिन्दगियावबो माब्लाबाबो बिसोर सरकार फैनाय नङा माने गेरेन्थि आरो बे हो दा बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्ट लाबोनानै माखासे बिटिआर माने एग्रिमेन्टनि दारै मावफुंनांगौ माखासे बिराद माबा कयेकथा खामानि दंमोन दा बिथांमोननि मोनसेबो दफाफ्रा दिनै जायाखिसै नङा होमबा बेखौथ' बयबो मिथियो दा दिनैहाय बिथांमोना एनडिएफबिनि फारसेबो जेबो मोजां खामानिखौनो मावाखिसै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौबो दिनै बख'नो हायाखिसै ओमफ्राय बिदिनो मार्टियार्स फेमिलिनिबो बिथांमोनहा जेबो होनो हायाखिसै आरो जोंनि गासै बिटिसिआव 40टा डिपार्टमेन्टआव दिनैहाय 16टा डिपार्टमेन्टखौनो लांजाजोब्बाय होमबा गासिबो डेभेलप जानांगौ खामानिफोरखौनो बिथांमोना लांजाजोब्बाय नङा होमबा दा बयबोथ' मिथिगौ दा दिनै बिथांमोना बबेयाव मा जानांगौमोन बे जाला मोनसेबो माने दिल्ली सरकारनिफ्रायथ' लिरनानै हरखाबाय माइ नट्सआव नङा होमबा दा बिथांमोना बेखौनो दिनै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जागोन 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 लानानै एकदम थगायलागासिनो बोर लागासिनो नङा होमबा दा बिथांमोननि एग्रिमेन्टआ जानांगौआ ओरैबायदिमोन मा होनो बिटिआर दफानि बायदिबा इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि बे जानांगौमोन दिनै बेबो जायाखिसै बे बबाव जानांगौमोन बङाइगावआव जानांगौमोन दा बेबो जाला माने दिल्ली सरकारनिफ्राय बेखौबो होनहरखाबाय अलरेडि बे जाला आरो दंबावो बेयाव उपेन्द्र नाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेबो जाला नङा होमबा ओमफ्राय बिनिफ्राय दंबावो मा दंबावोमोन रिलिफ प्रजेक्ट माने फेक्टरि जानांगौमोन दा बेबो जाला गासिबो केन्सेल ओमफ्राय मा दंबावोमोन स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार दा बेबो जानांगौमोन दा बेबो केन्सेल जाजोब्बाय बिटिआरनि दफाफ्रा ओमफ्राय बिथांमोना बिनिफ्राय मा खालामबावदों एनडिएफबिफोरनि थाखाय एक्सेस ग्रेसिया लन होदों दा बे बिथांमोनहा बै लनखौ सुखुवाब्ला लाइफआव बिराद गिदिर बिपद दा बेखौ साननानै लाखा दा बिनिफ्राय मा दंबावो एनडिएफबिफोरखौ जेनेबा सख'नो बिथांमोनहा मा होनदों 12 थारिख जुनाव एनआइए कर्टनो मोनसे रिकुवेस्ट लेटार लिरदोंमोन दा बे लेटारखौबो बिथांमोनहा हरनाय जायाखै होमबा बबे खामानिखौ बिथांमोनहा मावखो रायजोफोर आरो गाइस दिनै साननानै नायदो बिथांमोनहा दिनैसिम बेसेबां गिदिर गिदिर थगायगासिनो दा दिनै बिथांमोननि गुबै महरखौ नुगासिनो नङा होमबा दा अब्ला बिथांमोनखौ सोर फोथायबावनो सोर फाग्लाया भर होबावनो बिसोरनो बे मेगन खाना साननो रोङै थाखा फैसानि लबि जाथिनि फारसे जेबो साननो रोङै बर' जाथिनि बियाद बेफोरबायदि मानसियासो दिनै ट्रेक्टराव भर होगोन तारसारा रावबो जोंनि जाथिनि फारसे सेन्टिमेन्ट गोनां मानसिया रावबो भर होआ नङा होमबा गाइस दा लोगोफोर भिडिअआ अनेक गोबाव जाबाय दा जोबनायाव आं मोनसे बुंबावनो लुगैदों
दा नैबे मोनसे फिसा भिडिअ क्लिप होगोन आङो बेखौ नायग्रोदोलाय 24 नि सिगां मेक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ दा नुबायना लोगोफोर दिनैहाय दिपेन बर' बिथाङा मा होनदों 2024 नि आगोल बिटिआर दफानि एग्रिमेन्टखौ मावफुङाब्ला माने मा खालामनांगौ जाफिनगोन माने गोदान माने आन्दलन खालामफिननांगौ जाहैबाय नङा होमबा दा नै 24आ दिनै जाबाय अनेक थांबाय 24आ गेजेरानो नाङैसै बिथांमोनाथ' होनदोंमोन 24नि सिगांनो जुदि जायाब्ला आन्दलन खालामगोन होननानै बुंदोंमोन बोरोथो दिपेन बर' नोंथां होमबा नोंथांमोना जोंनि बर' जाथिखौ दिनै बेसेबां थगायदों मोनफा मोनफा बिदिनो नुजागासिनो नङा होमबा दा बिथांमोना ओरैबायदि जासिगोन माने आन्दलन होननाय बुस्थुआ ओरैबायदि जायसिगोन माने कल्पना खालामनाया मोजां आरो एसे माने जेब्लानाखि बिथांमोना एमपिआव जेनो एमपिनि उनावबो जेब्लानाखि बिटिसि इलेक्सनाव बिथाङा जेनो सरकारा बायो अब्ला बिथांमोना मा जागोन तखने गोबां आफादफोर लोगो लादलाबायनानै मा खालामलायगोन बिथांमोना होमबा बड'लेण्ड नांसिगौ जाफिनसिगोन रायजोफोर बेखौ गोसोआव लाखा जोंनो बे बिटिआरनि एग्रिमेन्ट माबानि दफाफ्रा थोआ जेबो फोलोमनो हाया बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोंहा गोदान माने मोनसे बड'लेण्ड नांफिनगोन होननानै बिथांमोना हब्रासिगोन तखने रावबो नोंथांमोनजों गैला बे समाव बेखौ खोमायाव सोनानै लाखा नोंथांमोना दा बेसेबां थगायबावनो थगायै जोबथाबाय दा फाइनाल बेनो नोंथांमोना दा लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै ना